ओइ नाली थारग' ज' इन्टारटेनमेन्ट ना गोरान गावखौ गाव जि साइज मोननानै लायोना नोङो हा जायाफ्रा मानो साइज गैया बाइस गैयानो। Hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो बयबो मोजाङै दं इसोरनि आंबो मोजाङै दङ. So guys, आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैदों जोंहा नैबे एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ अनजलि बसुमतारिया रिप्लियाव हरफिनदों. बिनिनो बागै फंनैसो खोथा बुंनायखौ जास्ट नोंसिनो नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों देखायनो सानबाय. So guys, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे भिडिअ क्लिपखौ अनजलि बसुमतारिया मा बुंदों, मा रिप्लाय हरदों नैबेखौ जोंहा. ओइ नाली थारग' ज' इन्टारटेनमेन्ट ना गोरान गावखौ गाव जि साइज मोननानै लायोना नोङो हा जायाफ्रा मानो साइज गैया बाइस गैयानो आलु गेसाव साव मानसिखौनो बोरैबा नायबा ना गोरान बायदि नुखाथारो साइजआनो गैथारा एकदमबारे गावखौनो गाव जि दुगा खालामनानै लाबावो बेखौनो एकदम आं हिर' बायदि खालामनानै लाखायो दुगा फागानो जायाफ्रा मानो जों बायदि जानांगौ मथिथिनो मिथिबाय जों मा जायो मिथिगौ नोङो जों जाहैबाय बोरमा बेदर अमा बेदर दाउ लकेल बिदि जाग्रासो मिथिगौ ना नोंलाय मा जायो नों मा जायो ना गोरान रानख्रब आलु गेसाव साइज गैयै नोंखौ मोनबा नै बेजों ओरै सौगासिनो सौगोन आं नै आया नैबे थाव बेरदेरनाय दङ नै आंना दहाय थाव बेरदेरदों ओंख्रि संनायाव नुवाखै नों माबायदि मावथि जोंफोरो मिथिबाय नुवाखै बेरदेरनानै नै बिदि सिन जालायलायो जोंना जों साफाबो नङा जों एकदमबारे होनबाबो जोङो ओरैबायदि मथिथि एकदम मस्तान बाहुबालिखानै मिथिबाय नोंखौ ओरै सौगासिनो गानलोब खालामनानै दोनो मिथिबायना मानसिखौनो रागा जोंखाथारो आं नोगोरनो माब्रै मानसि बियो आलु गेसाव सावनो साइजआनो गैया मा जायो नोङो मा जायो मा जानानै बेबायदि जाखो नोङो रानख्रबनो देहा गैयैनो फांलबलबनो फानथाव साला साइज गैयै गावखौनो गाव जि साइज मोननानै लायो हिर' मोननानै लायो खोमा ना नोङो हो आलु गेसाव बारा गोबाव गैला नोङो मिथिबाय बारा गोबाव गैला नोङो. स' लोगोफोर नोंसोर भिडिअ क्लिपखौ नुखाबाय नङासै ओमफ्राय माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय. ओमफ्राय आरो जोंहा मोनसे भिडिअ क्लिप दंबायो नैबे जन कार्जि ब्रादारा जोंहा नैबे जिबौ दारासफोरखौ मा बुंदों एसे फंनैसो खोनासंबानो जाबाय. जिबौ दारासफोरखौ जावनायनि अरिअ' बिस्कुटखौ लानानै एसे प्रेक्टिकेल होदों एसे बेखौ खोनासंबानो जाबाय. बिसोरखौ एसे जावनायनि आरो नेग्र' हौवा लाग्राफोरनिसिम अननानै सिस्टारमोना बे भिडिअखौ खोनासंबानो जाबाय. बै जायफोर नेग्र' हौवा लादों नैबे जोंहा जन कार्जि ब्रादारा मा बुंदों बेखौ एसे गोसोआव लाबानो जाबाय. मोजांनि थाखाय बुंदों ना गाज्रिनि थाखाय बुंदों थिग बिदिनो नोंथांमोनाबो भिडिअखौ खोनासं आरो शेयार खालाम जाहाथे बयबो नुनाय बायदि. स' लोगोफोर बिदिबा आं भिडिअ क्लिपखौ होनो हानोसै नोंसिनो नैबे जोंहा नेग्र'फोरनि सायाव मा बुंदों जोंहा जन ब्रादारा अननानै खोनासंलांबानो जाबाय नैबे भिडिअ क्लिपखौ लोगोफोर. फेस लोगो मोनबा दाबो एसे नायख्लेंलायना मिनिस्लुलायो आंहा आरो मबाइल फनाव नांलायना ब्रेकआप जानाय गोसोआव. गुड इभिनिं खुलुमबाय बयखौबो. थारमाने आङो दा फेसबुकाव बुहुत माने माखासे फट' माखासे भाइरेल माखासे बुस्थु नुगासिनो दा बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा माने दा फेसबुकाव खुलिबानो नुयो माने अरिअ' बिस्कुटनि बुजिखाबायना अरिअ' बिस्कुट अरिअ' बिस्कुटआ माबायदि जायो मिन्थिखायोना रायजोफोर आं खोन्थानो नैबेलाय अरिअ' बिस्कुटआ नैबे बेलाय थारमाने ओरै गोसोम ओरै गुफुर डेट मिन्स ब्लेक एन्ड व्हाइट. थारमाने आं फेसबुकाव नुगासिनो सासे हिन्जावजों सासे बर' हिन्जावजों सासे निग्र'जों मोनसे गावसिनि रमान्स गेलेनाय मानाय मोनसे माबा नुगासिनो आङो भिडिअ नुगासिनो दा ओरैबायदि लासिं सिं जोंनि बर' मानसि जोबदोंमोन नामा थिगासे नों मोजां मोनलायलायबायब्रा निग्र' हौवाजों नों ससियेल मिडियायाव होनांगौ मा दरखार मा देखायनाय जाखो मा रिल्स बानायनाय जाखो
नोङो मोजां मोनलायदों प्राइभेसियाव लाखि प्राइभेटआव लाखि मा देखायनाय जाखो बियो लाजिनो रोंला अरिअ बिस्कुट रायजोफोर अरिअ बिस्कुट ब्लेक एन्ड व्हाइट भाइरेल जागासिनो फेसबुकआव shame on you shameless bullshit man bullshit लासिं सिं जाबाय मिथिबायना बेसेबां बुंबावनो बेसेबां मानो मा जालांखो जेनेबा मा जालांनो हमदों what's going on man आसुरित माबा बारानिफ्राय बारासो जालांगासिनो आंथ' सानबाय दहाय आं सानदों बे रिल्स बानायनायाव अरिअ बिस्कुटसो नंदोंमोन आङो मोजां नायबा मानसिसो माबा बिस्कुटनि एडभार्टाइज होदों बादिसो मोनदोंमोन आं ओमफ्राय मानसिसो ब्लेक एन्ड व्हाइट होत्स लासिं सिंनो बुलशिट मारबा मोनजोब्बायलां गावखौनो गाव मा सानो नोंसोर बुंहरदो दे रायजोफोर स' लोगोफोर नोंसोरथ' नै जन कार्जि ब्रादारा मा बुंखो नुबाय दा रागाबो जोंदों आरो नै मा बुंदों अन्नानै नोंसोरो कमेन्टनि गेजेरजों नोंसोरबो फोरमायहरदो मा बुंनो सानदों बे आइजोखौ ओमफ्राय मा खालामनो सानदों स' लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला बेयावनो फोजोबनाय जासिगोन लाभ इउ टु अल बाय बाय